फैदो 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 फाख्रा फैदो। गलाखा गोगोमनो फैदो फाख्रा फैदो फैदो फैदो। दिनै मैदेरा महाय महाय जालांखो गयाखौ नायनि फै। नैबेयाव बेसर फोजोबदोंमोन आरो फुरा बे बेसर गोजामोन। ओमफ्राय दिनैथ' मैदेरा अखा नायनानैसो थांखादों नालाय नैयाव गयखौ जाजोबदों आरोना। फैबाय थाखायो मैदेरा मथा मथि सप्तायावहाय खेबसे खेबनैया फैथारखायो आरो। ओमफ्राय गया बिराद गोबां सिफायदों आरो दिनैबो बेयावहाय गय मादा दायो जायो एसे नायनि। बेलाय नै रायजोफोर बिदि जायो आरोना नै बिराद गिदिर गिदिर देरखानायखौसो गाखुनानै नै बिदि मादाखौ जायो आरो नै बेलाय देरजोबखाबायमोन दा बे गोगोम गोगोमनो नै मादाखौ जायो आरो नै बे फुरा मैदेर सिफायनाय गोजा आरो बियो दिनै मोनायाव सिफायनायनि नै बेलाय नै नै बिदि मादाखौ जायो आरो नै बेलाय बिराद गिदिर गिदिरखौसो गाफायखायो नै गाथंखायो नै एथ' बरिया बरिया जाबायमोन नै बेलाय नै बेलाय नै दामा दामल' गाफायखायो नै बेलाय अयथासार नै बेलाय खयथा गाफायनायनि नायनायलाय गय आयौ बिदिजोंलाय मारै जानांगौलै गय गायग्राफ्रालाय थोद फाग्लासोलै नै बिदि आरो। ओमफ्राय नैबे फुरा गया गाफायजोब्बाय आरो मानसिया नुनानै होसोबोनायखायसो होहरनायखायसो नङाब्ला नै बिदि होबाबो गाफायखायो खुनु खोथा गैखा आरोखि हाबखायोना। नै बेयावहाय नै दाख्लैहाय गानायनिमोन बेयो नै बेयावहायनो साफा जाजोबखादों नै बेयावनो गैखा आरोना। नै बे फुरादि प्लास्टिक होबाबो जेबो नङा आरो नै बेखौहाय बौनिखौ दाम दाम नै आधा बिगाफ्राम गाफायजोबखादों नै बिदि जाजोब्बायमोन बिदि गोगोम गोगोमनो फिथाइ थाइजोब्बायमोन आरो नै बेखौ गाफायजोबनाया बेलाय फिथाइया नै बेलाय फिथाइ नै बिदि जाजोब्बाय नै बे दाख्लै गाफायनायनि बियो नैबे बिराद गोबांमोन आरो नै थाइबायमोन बिदि आरो। गयाथ' आंनि नङा थेवबो आंनि गामिनिनो जाहैबाय जिरनमोननि। ओमफ्राय बैयो आदै जिरायनिमोन गया दिनै मोनाव गाफायनाया नैबे दाख्लै गाफायनायनि गोजा नै दा बेबायदि आरोखि। बे फुरा गय मुरा गोजा नै नुबायना बे दाख्लै गाफायना गालांनायनि आरो नै नै बेलाय नै बे फुरा गय बागान गोजामोन बेलाय नैबे गय गाफायनायनि गोजा आरो मथा मथि आधा बिगानिबो बारा माथो बेखौहाय सेस गाफायजोब्बाय आरो नै बिदि फिथाइ थाइजोब्बायमोन नै बिदि बिदि जाजोब्बायमोन नै बिदि फिथाइ थाइजोब्बायमोन गाफायजोब्बाय आरो नै बेलाय दामा दाम थोद फाग्लासोलै बिदिलाय सोर गय गायनो गोसो जानायलै मैदेरानो जुदि बिदि खालामबाय थायोबा थोस गय देरखानाया बे गयखौ फेदेरनो थाखाय बेसेबां गोबाव टाइम लादों नै बिदि आरो। आं एसे देखायबाय सोरनि सोरनिजों बिदि गय गाफायो एसे कमेन्टफ्राव खोन्थाहरनो हागोन आरो।